तामिलनाडुआव अनजालि बसुमतारी आरो बिरखां बसुमतारिया माने खारखुमानानै दं जाहैबाय आरोना। तो हेलो एवरीवन, दिस इज बैक टू माय चैनल। तो आदिमोन मादिमोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनगिरि नोंथांमोननिसिम आं मोनसे भिडिअ लानानै फैबाय आरोना। स' बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आं आसा खालामो। स' नैबे अनजालि बसुमतारिखौ आरो बिरखां बसुमतारिखौ बबेबा जायगायावहा माने लोगो मोनसनबायोब्ला हमनानै दोननो खोन्थादों, जेनाखि माने बिसोरो खारखुमानाय जायगाया तामिलनाडु आरोना मोनथिनाय बायदिब्ला। ओमफ्राय जायनिखि हमना मोनो बिथांमोननो माने 5,000 रां गथायना होनाय जागोन आरोना। बेखायनो बुङो गासिबो शेयार खालामनानै हो, जाहाथे सोरबाफोर जुदि नुयोब्ला हमबानो जाबाय, हमनानै दोन आरो 5,000 रांखौ आखायाव एक्सेप्ट खालामबानो जाबाय। ओमफ्राय लोगोसे बे अनजालि बसुमतारिनि बिसि माबा फिसाया नैबे माने बेखौ नांफिनगौ आरो बेखौ माने मोनोब्ला लाफिनगोन आरोना। बेबायदि खोथाया लिरनायाव नोंथांमोना मोनथिबाय जानो हागौ आरो थाम्बनेलाव नायनानै मोनथिखाबाय जानो हागौ आरोना। स' आं बेखौनो माने आपडेट होबाय, भिडिअखौ बानायनो थिननायलाय आं बानायबाय। स' कमेन्ट फैबाय थादोंमोन आंनियाव बानाय होननानै, बेनिखायनो माने आं बानायनाय जाबाय आरोना। आरो जुदि बहाबाफोर नुबाय बायोब्ला नैबे आंनि कन्टेक्ट 60003433349701 बे दङ। आं मोननै नाम्बारखौबो आंनि नैबेखौ भिडिअनि गेजेरजों होनानै दोनगोन। नैबेयावहा कन्टेक्ट खालामबानो जाबाय आरोना। स' अब्लानो मोनगोन। आरो कन्टेक्ट खालामनानै जुदि मोनाब्ला वाट्सएप खालामबाबो जागोन। ओमफ्राय आं लोगोसे लगेनो आं माने जनाय हरगोन आरोना। जायनो मोनो नैबेनिनो माने 5,000 रां होनाय जागोन। नोंथांमोना नायग्रोनानै हमब्लानो जाबाय आरोना। ओमफ्राय लिरनायाव मा लिरदों, बे अनजालि बसुमतारिया माने मा बुङो, उन्दै गथ' दं आरोना, आहार गाइखेर गारि आरोना। नैबे गथ'आ माने गाइखेर नागिरबाय थायो होननानैबो बुंदों। आरो लोगोसे ओरैबायदि दुखुनांथाव, जोंनि बर'आ माने दिनै खनसे गाबोन खनसे खारलाबायनो थायो। बेबायदिनो माने गासैबो हाबा जाखांनाय 18 बोसोर 19 बोसोर बेबायदि हिन्जावफोरा माने गथ' सासे बा सानै खांनानै माने खालि खारनाय, बेलेग सेंग्राफोरजों खारनाय, बेलेग हौवाफोरजों खारनाय, बेबायदियाल' जागासिनो आरोना। आरो लोगोसे जेसेबांखिनि जा बे तामिलनाडुआव दङब्ला जोंनि बड' वेलफेयार एस'सिएशननि ब्रादार बिथांमोना, आदामोना, थ' बिसोरो हमखागोन आरो मोनखागोन आरो खारनानै गखाया। जायनो खारदो मालाबाबो गवा। आरो नोंसोर जायनो खारदों, जायजोंनो खारदों बेजों मोजां संसारबो मोनजाया। आरो लोगोसे नोंथाङा जुदि हिन्जाव थाखानाय हौवा थाखानाय हिन्जावानो जुदि गुबुनजों खारो आरो बै सेंग्रायाबो नोंखौ सानसेब्लाबो माने नासयगोन आरो लोगोसे नोंखौ इउस खालामनानै गारगोन। आं डाइरेक्ट टु डाइरेक्ट बुंखायो। आरो नोंथांमोना जुदि आंनि बुंनायखौ नंखाय सानदोंब्ला नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय। आरो नोंसोर रानख्रब राननांगोन ना गोरान बायदि। जाय खारगासिनो, जाय बुजियालासिनो, उन सिगां जेबो सानालासिनो खारगासिनो, बिसोर माने ना गोरान बायदि रानख्रबगोन। आं डाइरेक्ट टु डाइरेक्ट बुङो। आरो आंनि बुंनाया नंगौना नङा, जाय नोंथांमोना खारगासिनो, नोंसोरो आंनि नैबे भिडिअखौ लाखिना लाब्लानो जाबाय। आरो आंनि बुंनायखौ स्क्रिनशट खालामनानै ला, स्क्रिन रेकर्ड खालामनानै ला, भिडिअखौ डाउनलड खालामनानै ला नैबे भिडिअआव हो। जाहाथे जाय खारनाय बिथांमोना अब्लानो बुजिगोन जे नोंथांमोना आं मा बुंदोंमोन, जे सिगाङाव बे मानसिया मा बुंदोंमोन जोंखौ, माने जों बायदिखौ आरो गुबुन बायदि खारनाय मानायखौ। अब्लानो नोंथांमोना बुजिनाय फैगोन आरोना। आं बारा जेबो बुंनो सानलिया, आं भिडिअखौ बारा गोलावबो खालामा। आरो जायनो मोनो बेनो कन्टेक्ट खालामबानो जाबाय। थाबैनो 5,000 रांखौ माने एक्सेप्ट खालामनो हागोन आरोना। स' आं नेक्स्ट भिडिअ फैलायसिगोन आरोना। जय बर' हारिनि जय बड'लेण्डनि जय। स' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन। बाय बाय गाइस। र' गाइस, माने आरो सोरबाफोर जुदि भिडिअ माबाफोर बानायनो गोनां दंब्ला नैबे कन्टेक्टआव कन्टेक्ट खालामनानै वाट्सएपआव जगाजग खालामनो हागोन। आरो लोगोसे मा बानायनांगौ मा बानायनाङा, सोरबाफोर जुदि माबाफोर प्रब्लेम जादोंबा खोन्थाहरनो हागोन। आं एसेसो हेल्प खालामगोन आरो हानायमानि हेल्प खालामगोन आरोना। एसेसो नङा, हानायमानि हेल्प खालामगोन। आंखौबो हेल्प खालामबानो जाबाय। थ' बेखौनो आं बुंनो सानो। आरो जोबथायाव आरोना गाइस, ओमफ्राय लोगोसे आंनि कन्टेक्ट नाम्बारा नैबेनो आरोना, गाहायनियानो। आरो आं कन्टेक्ट नाम्बारखौ डिसक्रिपसनावबो होनाय दङ। आरो आंनि लिंकखौ जेसेबांखिनि हायो शेयार खालामनानै, जाहाथे सोरबाफोर नांगौ जानो हागौ, सोरबाफोर खारबाय बायनानै दंबो जानो हागौ, आरो सोरबा माबा मोनसे प्रब्लेमाव फासिनोबो हागौ, आरो सोरबाफोर माबा माबि गावनि डकुमेन्टस गोमानोबो हागौ। नैबे बिथांमोननि माबाफोर जुदि डकुमेन्टसानो जा जियानो जा माबा मोनसे गोमायोब्ला कन्टेक्ट खालामनो हागोन। आं जेसेबांखिनि हायो हेल्प खालामगोन आरोना। स' बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना कन्टेक्ट खालामगोन होननानै आं आसा खालामो आरोना। स' आं बेसेयावनो दोन्थ'नोसै आरोना। स' बेनोमोन खोथाया।